Today on the 9th of December 2019, you have gathered here in New Delhi, especially for in demand for the borderland and the Pjacbm state. We want the Modi government in the center to create a separate state of Borderland and a Pjacbm state, but before getting the Maharashtra and the state of Assam. It is a promise made by the Modi government on 2014, and he has yet to keep up the commitment. So, demanding a state of Borderland, but before getting the state of Assam into 50-50, we demand the government of India, which have a complete majority in the Rajya Sabha and the Lok Sabha, that Borderland should be created for peace, for development, and for the harmony of the state of Assam. So, without any delay, we appeal and we urge that the state of Borderland and the state of Pjacbm should be created. That's why we are here in the Constitutional Club, in the Jantar Mantar, with this Dharna program, and we feel that Borderland is the only solution for a lasting peace in the state of Assam. We are the sons of the soils, and the sons of soils have the due constitutional obligation from the part of the government that since independence we have been demanding, and yet it has to be fulfilled. The Borderland, which is a must for the Plains tribe of Assam and in the North Bank, it should be created, and without any hesitation, with an absolute majority in the parliament, both of the houses, the government should heed our call and create Borderland within 2020 of the March, and before BTC election. That is what we want to say. We and the People Joint Action Committee for Borderland Movement, a conglomerate comprising more than 56 organizations, we have a full support. And the people who had been residing for the ages with the Borderland people have full support that Borderland is a must. And as a people of the Borderland, we want that the state of Borderland and a state new should be created. That should be the 30th state of the Indian Union. So thank you. Borderland ni demand or Pjacbm state ni demand kalana ne NFS ni banner out. Delhi ni Jantar Mantar Constitutional Club out dhorna kajang hajang. Ari ni ge jang sarkar kajang ine gusal khangan thakajang phajang. Ke nangthangmani je 2014 ni je commitment ara barambar नोंथांमोना बर'लेण्ड स्टेटखौ दानानै होगोन होननानै आरो बर' जेंनाखौ थाबैनो फोजोबना होगोन होननानै बुंनायखौ जों बिथांमोनखौ जों एनो खावलायनो फैदों आरो लोगोसे जोङो बिथांमोनखौ नारसिननो फैदों कि दा सम दङ दा समनि गेजेरजों नोंथांमोना बे आलदा हादोर बर'लेण्ड आरो महाराष्ट्रखौ डिभाइड खालामनानै Pjacbm स्टेटखौ दानानै होनांगौ होननानै मानो होनबा दिनै बर'लेण्डखौ नोंथांमोना जुदि दाना होआबा दिनै गोदान थासारि माब्लाबाबो इ ओनसोलाव बिखेकरे नर्थ बेंक अफ ब्रह्मपुत्र माब्लाबाबो फैनाय नङा आरो लोगोसे बर'लेण्ड अन्तर्गतआव जे थाबोनाय हाबसन जायि जि एरियाफोर दं आसाम स्टेटनि आन्दाराव बिथांमोनखौबो मिसेस प्रभिजन स्पेशल प्रभिजन अन्तर्गत बिथांमोननि हानि रैखाथि राजनीतिनि रैखाथिजों लोगोसे बिथांमोननि सोलोंथाइनि रैखाथि हारिमुफोरखौ जौगानायनि रैखाथिखौ होनांगौ होननानै आरो लोगोसे जे कार्बि आंलं आरो ओनसोलाव थानाय बर'फोरखौ SC हिल स्टेटासखौ होनांगौ होननानै बेखौ जों दाबि लानानै दिनै भारत सरकारनिसिम जोङो धरनाखौ जों होफैदों आरो पार्लियामेन्ट सेसनावनो भारत सरकारा जुदि थाबैनो मोनसे बिल लाबोनो हायोबाथ' मोजां आरो जे भारत सरकारा इन्टारलकेटरजों NDAफजों सावरायबाय थादों बे NDAफनि सावरायनायखौ थरबगति खालामनानै आरो बर'लेण्ड सावरायनायनि गेजेरजों इन्टारलकेटरनि सावरायनायनि गेजेरजों बर'लेण्डखौ होनायनि खावलायनायनि दाबिजों
दिनै जोंनि जन्तर मन्तराव जोङो नारसिन थाखाय भारत सरकारखौ जोङो दिनै बड'लेण्डनिफ्राय विदर्भनिफ्राय गोरखालेण्ड कुकिलेण्डनिफ्रायबो दिनै जोंनि लोगो मोननो हादों बिथांमोनाबो NFSनि बेनाराव जोंखौ मदद सहाय जोंखौ होनाय थानायखौ जोङो मोनदों आरो बेखौनो जों खावलायो दिनै बड'लेण्डआव थानाय आरो लोगोसे बड'लेण्ड अन्तर्गतआव जे प्रप'ज बड'लेण्डआव गोग्लैयो जे गवालपारा जा मरिगाव जा गलाघाट जा नगाव जा बिथांमोनाबो फुल फ्रेस सापर्ट होनांगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ आरो लोगोसे मोनसे UTCनि बाथ्रा ओंखारदों UTCनि बाथ्राया मोनसे पेपार मिडियानि जुगेदि ओंखारनाय मोनसे कनसेप्टसो इ कनसेप्टखौ माब्लाबाबो जोङो सरकारा नोंथांमोननो UTC होबाय बेयाव UTCनि गेजेरजों सरसंगा खालामनो लुगैदों होननानै जोंखौ माब्लाबाबो जोंखौ बुङाखै जोङो मोनसे आलदा हादर आर्टिकल 2 and 3 आव जों बिबाय थादों आरो बेजोंनो जों बिख'नानै जों लागोन आरो सरकारा आर्टिकल 2 and 3 आव बड'लेण्डखौ मोनसे 13 नम्बर स्टेट इन्डियान इउनियनाव दा 29 स्टेट जाहैबाय आरो 30 स्टेटआ बड'लेण्डआ जानांगौ होननानै जों दिनै मदि सरकारजों खावलायदों जों आसा दङ मदि सरकारनिसिम जों आसा दं इन्टारल'केटारि बे माथरनिसिम बिथांमोना जि जोंखौ प्रसिद्धि होदों थाबैनो खामानिखौ बिथांमोना मावनानै होगोन आरो बड'लेण्डखौ क्रिएट खालामनानै बड'लेण्डखौ दाफुंनानै होगोन होननानै आरो लोगोसे बड'लेण्ड अन्तर्गतआव जि सिमाया गोग्लैया संकट सेम्पे सदियासजों जों दाबि खालामदों जि गोग्लैनि जे थाबोगोन बे थाबोनायनिखौबो मोनसे फुल पलिटिकेल राइट्स लोगोसे लेन्ड राइट्स बिथांमोननि थांनो थानायनि हानाय बर' हिसाबै सारा आसामाव स्पेशल प्रभिन्सनि गेजेराव मोनसे बेबस्था खालामनानै होगोन बेखौ जों आखाबादि आरो लोगोसे NC हिल्स आरो कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौबो SC हिल स्टेटास होगोन होननानै आरो पार्लियामेन्टनि गेजेरजों बिथांमोना पास खालामनानै होगोन होननानै जों बिराद आखाबादि आरो आं बेखौनो खावलायो दिनै हाजों पिपल जइन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जानानै सारा प्रप'ज बड'लेण्ड संकट सदियासिम नोंथांमोना आशंका जानाङा दाउट जानाङा आरो लोगोसे जोंनि गेजेराव जे मोनसे हरजन्त्र जे सोलिनानै फैबाय जि बे हरिजन्त्रखौ नोंथांमोना फेलें खालामनांगोन बे रायजो राजानि सायावसो मोनसे गिदिर दायित्व होननानै आं बुंनो सानो दिनै जों आसामखौ 50-50 खालामनानै बिजों बिबाय थादों दिनै जोंखौ खेबसेबाव संकटसिम बा पार्सनसिम लाखिनो थाखाय जोंनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेरावनो सोरबा गोदान संगठन आरो सोरखौबा सरकारनाव दा थानाय किसुमान बायदिया गावस्रानानै थांनानै बे हरजन्त्रखौ हेफाजाब हैबाय थादों होननानै जों दिनै नुनो मोन्दों आरो जों दिनै बिथांमोननि दाबिखौ जों खोनानो मोन्दों बेनि थाखाय बिथांमोनखौ जों फेलें खालामनांगोन जोंनि दा बे संकट सदियासिम आरो संकट सदियासिम जों जेसेबां सानजोंनि सिमाखौ बोलांनो हायो आरो लोगोसे सोनाबाव आरो लोगोसे खोलायाव जि सिमा थाबोदोंमोन बेखौ जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जि अन्तर्गतआव बे सिमाखौ जों लानानै सरकारजों दाबि खालामदों आरो बिदि सरकारा जोंखौ खौसेथियैनो लाखिनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादों आरो बेखौ जों नुनो मोन्दों बेनि थाखाय माब्लाबाबो बे हरजन्त्रनि फेलेंनायनि जे हरजन्त्र नोंथांमोना गोग्लैनाङा आरो एसे बिथांमोननि फेलेंनायाव नोंथांमोना माने हेफाजाब होनाङा होननानै आं खावलायो थाबैनो सलुसन जागोन आरो जों आखा खालामो नाथाय जों दिनै नारसिनबाय थानांगोन सरकारखौ आरो नारसिननायावसो जों जे मेंनो हायि जों गावनि बोलोखौ खिन्थानो हायोबासो जों खामानिखौ सरकारा थाबैनो जोंनि जेंनाखौ सुफुंनानै जों आखा खालामदों दा बेनि थाखाय आं खावलायो and I appeal to all the people of the proposed Boroland be claim and peace. We have never said that the Boroland is only for Boros. Boroland for मात्र बर' थाखाय नङा होनना भारतनि संबिधान माब्लाबाबो बुङाखै कि बर'फोरा थानो मोनगोन जों जिहेतु भुमिपत्र जोंनि फिसा जोंनि दाबिखौ बिदों आरो सरकारा दासिमबो रिसपन्स होनानै गुरैनो जोंनि समाजखौ समाधान खालामनो थाखाय आग बारायनायखौ जोङो बिथांमोनखौ जों वेलकाम खालामो and we do welcome to the government of India that they have been trying to solve the Boroland long pending issue of the Boros and I appeal and I urge the government of India that immediately they would create a separate state of Boroland. Thank you.